जेब्ला जोनोम जायो नोंखौ गुबुनासो थुखैयो, गुबुनासो नोंखौ ओंखाम जाहोयो दौवो, नङा होमबा? जेब्ला थांनोसै सम अब्लानि समावबो गुबुनासो नोंनो ओंखाम दौगोन। नों हारसिं माब्लाबाबो जानो रोङा आरो नों हारसिं माब्लाबाबो दुगैनो रोङा। खुलुमबाय लोगोफोर, देहा हिसाबै मोजां नङा। दिनै सानसे बिसनायाव गोग्लैनानै थाबाय थानो गोनां जादों। मैयाबो बेलासे मैया सानसे क'क्राझारावमोन। मैया क'क्राझारनिफ्राय फैनानै न'आव जा बिसनायाव गोग्लैना थानाय सिखांनो हायाखै आङो। जिहेथु गोदोनि माखासे फुराना रेगा थालांनायफोर बेफोरो सम सम सिखाङो। देहाफ्रा मालाबा उइक जायो, लोरबां जायो। माखासे बाथ्रा बुंनो थाखाय बोलो नांगौ जायो। दिनै बेखिनि बोलोआबो फैयाखै। बेजों लोगोसे दासिमबो रोमै नुहुरबाय थादों आदा मनेस्वर ब्रह्मनि माखासे बुंनाय राव आरो माखासे बिनि जाखिनि बाथ्रा बुंनाय ना, गोसोखांबाय थादों। आरो माखासे गोदोनि जाथाय जानायखौ गावनो खोन्थाबाय थायोमोन। दुखु नांदों, दासिमबो दङ बायदि मोनदों। गावनि असे बिदा बायदि मोनदोंमोन। सम लोगो मोनबाय थायाब्लाबो थेवबो आं हराब्लाबो बियो फन हरनानै माखासे एडभाइस होनायफोर, माखासे बाथ्रा बुंनायफोर बोलो होयोमोन आदा मनेस्वरा। थ' ओंखायनो थेवबो बिनि जाखिनि जोबथा बिदाय होनाय बावहायबो आं दिनै सहैयासै, मैयाबो सहैयासै बावहाय। थेवबो गोसोआव आं आर'ज खालामदों, प्रेयार खालामदों। मानसिया जोनोम लादों जेला, जोनोम मोनसे आरो जुलि मोनसे, बिनि उनाव थांफिननायनि सम। आं बेखिनि बाथ्राखौ गोलाव बाथ्रा बुंबाय थानो सानाखै। दा दिनैहाय जों रिजाल्टखौ मोनबाय, नाथाय गोबां जों रंजानायखौ जों नुनो मोनदों। रंजागोन बयबो, बावहाय बुंनांगौ जेबो गैया। बयबो गावबा गावनि हान्जाखौ लानानै रंजाखागोन। जों साननांगौआ नैबेसो, आं सिंगेल पार्टि हिसाबै आं बेसेबां भट मोनदों, नङा होमबा? जों बेखौ साननांगौ। जों देरहादों, नंगौ, जों देरहादों, बा UPPLआ दिनै देरहादों। जों मोजांनि बाथ्रा, रंजाथाव बाथ्रा। आरो UPPL हिसाबै भटखौ सिंगेल भट हिसाबै, UPPL हिसाबै, पार्टि हिसाबै बेसेबां भट मोनदों, आरो जों BJPनिफ्राय आरो AJPनिफ्राय बेसेबां भट मोनदों, जों बेखौसो साननांगोन, नायनांगोन। जुदि सिंगेलै बिथांमोना आरोबाव गोजौसो थांबावनो नांगौमोन आंनि हिसाबाव। जायखियानो जाया, देरहालांबाय, मोजांनि बाथ्रा। साननांगौआ नैबेसो, नैबे जों मानगोनां चिफ जोंनि प्रमद बर', बिथाङा बुंदों 40टा समस्तियाव 40टायावबो जों UPPLआ नेक्स्ट बाराव देरहागोन। बियो हयथ'बा बुंब्र'दों जानांगौ, आंनि मोनसे आइडिया। BJPआ मालाबानो फोसावनानै दोननाय दंखायो। BTCआव जों UPPLजोंबो लोगो जाया, BPFजोंबो जों लोगो जाया। बेखिनि बाथ्राखौ जोंनिया मानगोनां श्रीजुत प्रमद बर' सारआ एसे थाल दंना गैयाथाय, दिनै हयथ'बा बेखिनि रावखौ बियो बुंब्र'दोंसो होननानै आं सानगोन। बुंब्र'दों, अभार कनफिडेन्स ना, अभार माने माबायावहाय 25आवबो BJPआ बिथांमोनजोंनो लोगोआव थाफागोन होननानै बुंदों। नाथाय थागोन ना थाया खुनु थिग गैया। गाबोन जे UPPLजों BJPआ ज' जाफागोन, बेबो थिग गैया। माब्लानि समाव मा जागोन BJPआ, माब्लानि समाव माब्रै ज' जानानै मावलांनाय, बेफोरो बायनोबो सम नाङा। थ' जोङो बेफोरबायदियाव अभार कनफिडेन्स, अभार
बुंब्रेना लानायावनो माखासे बाथ्राफोरखौ रिपिट खालामजाबाय थादों होननानै आं सानो। दाबो बुंब्रुनानै लादों बियो। 25आव लायनो ज' 40थायावबो 40थायाव जों देरहागोन मित्रजोत हिसाबै बेबायदि बाथ्रा बुंनो एसे मिनिथावना बाथ्रा आरोखि। थ' दिनै नैबे मोनसेखौ साननायाबो मोजां। जों UPPL हिसाबै थांनाय बाइ इलेक्सनाव बेसेबां मोनदों नङा होमबा? बेखौबो एसे सान। BJPनिफ्राय बेसेबां भट फैदों बेखौबो एसे सान। AGPनिफ्राय बेसेबां भट मोनदों। नोंथांमोना मोनथाम संगठनजों मोनथाम पलिटिकेल पार्टिजों ज' जानानै गेलेदों। बांसिनसो दिनै जेसेबां मोनदों बिनि बारासो मोनबावनांगौमोन। मानो मोनासै? ना बेखौबो एसे साननाया मोजां। जेखियानो जाला आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै। पलिटिक्सनि बाथ्राखौ बुंबावगौमोन। देहाया थिग नङा। बोलो नांगौ जायो माखासे बाथ्रा बुंनायाव। जोंथ' आरो पलिटिक्सजों रावजोंबोथ' आरो गैफाया। BPFआबो बेसेबां मेजरिटिजों देरहागोन 25आव बेखौबो नायनाया मोजां। थांनाय बारावनो बिथांमोनहा गोबां भटआव देरहादों। दाबोथ' नायोब्ला गोबां भटआवनो देरहादों। जेननाय हिसाबै थाखा फैसा गैयि हिसाबै बेसेबांबो भट मोनबावनो नाङामोन। बिनि खमसो मोनबावनांगौमोन। खिन्थु दिनै बिसोरो सिंगेल BPF हिसाबै मोनदों। दा 2025आव UPPL गोजायैनो माब्लाबाबो पार्टिखौ दानो हानाय नङा, सालायनो हानाय नङा। BPFआबो सिंगेल मेजरिटि लानानै देरहाया। BJPआबो सिंगेल मेजरिटियै माब्लाबाबो देरहानाय नङा। नैबे मोनसेखौसो सानफिननाया मोजां। थांनाय 15 आगस्टआव मानगोनां फरायसा आफादनि दैदेनगिरि दिपेन बर' बिथाङा खौसेथिनि बाथ्रा बुंदोंमोन। बै खौसेथिनि बाथ्राखौ लानानै 2025आव जयै पलिटिकेल बर'नि हान्जा मोननै दं UPPLजों BPFजों। बिथांमोनहा ज' जानानै खुंथायाव थानो हागोन ना हाया? आरो जुदि UPPLआ जुदि फैफिनथारोब्ला जोंहा BTCआवहाय मोनसे आयेनबो दानो हानाय माखासे गोहोबो दं। बेफोरखौबो दानो हागोन ना हाया? जुदि बानायफिननो हायाब्ला जोंनि माखासे एकर्डआव फैनाय बेफोरखौबो मावफुंनो हानाय नङा होननानै आं सानो। थ' गोलाव बाथ्रा बुंबाय। माखासे बाथ्राखौ बुंबावनो बोलो नांगौ जायो। बुंबावगौमोन। जोबथारनायावल' आं बेखौल' बुंगोन। आदा मनिस्वरनि भिडिअखौ आं लाबोफिनबावगोन। गोलावसो आं दाखालि जेब्लानिफ्राय आदा मनिस्वरनि बाथ्राखौ बुंदों 16था गुलि जानाय। बेबो हारिनि थाखाय गोबां सेक्रिफाइस खालामदों। 16था गुलि नांजानानैबो दिनैहाय बियो थांनानै दङमोन। आरो बिदि 16था गुलि नांजानानैबो बियो बर' हारिनि थाखाय गोबां खामानि मावबावदों। रावबो मिथिया। 16था गुलि जानानै बियो थेवबो गोबां इन्डियाल' नङा इन्टारनेसनेल बायदियावहाय बिहा नाम दं। बेखौ जोंनि माखासे खौरां बिजों सालायग्रा बिगोमाफोरा गोबाङानो मिथिया। अनलि आंनि मोनथिनायाव खौरां बिजों सासेल' नैबे सालायग्रा खौरां बिजों जाय सालायग्रा बिगोमा सासेल'नो एसे मोजां मिथिगौ। खारन बिजों मोजां क्लस आरो बेखौबो आंबो मोजां सिनायो। बै बिदाया मोजां मिथिगौ। लाबोगोन बिनि भिडिअ मोजां माब्लाबा लाबोबावगोन। दुखुनांथावनाया बेनो फैनाय समाव जेब्ला जोनोम जायो नोंखौ गुबुनासो थुखैयो, गुबुनासो नोंखौ ओंखाम जाहोयो दौवो नङा होमबा? जेब्ला थांनोसै सम अब्लानि समावबो गुबुनासो नोंनो ओंखाम दौगोन। नों हारसिं माब्लाबाबो जानो रोङा आरो नों हारसिं माब्लाबाबो दुगैनो रोङा। थ' लोगोफोर गोलाव बाथ्रा बुंबाय। आं बारा गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै बावनो दोनथ'बाय। जय बर' हारिनि।